खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम लाग्रोनानै जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुलाइनि 25 थारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुलाइनि 25 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों रेशन कार्डनि भेरिफिकेसन खालामनाय एबा केवाइसि खालामनायनि बागैबो खोन्थाहरनो सानदों अरुणोदय स्किमनि बागैबो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों PMAY-G सरकारि न'नि सार्भे एबा भेरिफिकेसन खालामनायनि बागैबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो जब कार्डनि केवाइसि खालामनायनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जीवन प्रेरणा स्किम दा बिनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों निजुत बाबु आसनि स्किम निजुत मयना स्किम दा बेफोर स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनायाथ' आगस्टनि 6 तारिख 7 तारिखनिफ्राय आरोबाव जोंहा जाबावसिगोन नाथायबा सिगाङाव जायफोर नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन दा नोंथांमोना माब्लानिफ्राय मोनफिननो हागोन नैबे सेप्तेम्बरनिफ्राय मोनगोन ना अक्ट'बरनिफ्राय मोननो हागोन आं बेखौबो दायो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो दंफां गायनायनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों रेशन कार्डनि जोहै दालिसिनि संख्रि जानाय थाव होगोननि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि जा जोंहा दासान्दि आधार कार्ड लिंक खालामनाया सोलिगासिनो दं लास्ट डेटआ जोंहा जोबनानै थायाखै नैबे जुलाइनि 3 तारिखखालि जोबगोन होननानै बेखौ सानना लाबा गोरोन्थि जानाय नङा मानो होनोबा आगस्टनि 3 तारिखआव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनगोन नालाय दा बिनि थाखायनो अफिसियेल बिथांमोना दासान्दि जायगायाव नैबे आधार कार्डखौ माने लिंक खालामनायनि थाखाय माने केम्प खालामनाय जादों मिटिं खालामनाय जादों माने जायगायावनो नोंथांमोननिसिम माने आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना होनाय जादों आरो दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोरनिया लिंक जायाखै गोख्रैनो नोंथांमोना जेनेबा बबेबा मोनसे जायगायाव बेबायदि खालामफैनाय जादों होननानै नोंथांमोना खोनानानै मोनोबाथाय गोख्रैनो नोंथांमोना थांखाबानो जाबाय जायफोर नोंथांमोननिया आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जायाखै जाहाथे नोंथांमोननि खामानिया गोख्रैनो जानानै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगस्टनि 3 तारिखखालि नोंथांमोना मोननो हायो बारा गोबाव समबोथ' गैखाला सप्तासेल'सै दा बेनिखायनो जाहाथे बयबो नोंथांमोना मोननो हायो आधार कार्डखौ नोंथांमोना हायोबा गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै लिंक खालामना लाहैबाबो मोजां जागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थानाय जादों दा बेथ' जाहैबाय दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जोंहा भेरिफिकेसन खालामनाय एबा केवाइसि खालामनायनि जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय जुलाइनि 3 तारिख दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननिया भेरिफिकेसन खालामनांगौ एबा माने भेरिफिकेसन माने जायफोर रेशन कार्डनि मुलाम्फा मोनथावना नङा दा बिथांमोननिखौ माने दानना होनाय जादों बायदि रोखोमनि जोंहा खामानि मावनाय जादों नङा होमबा दा बेजों लोगोसेनो जोंहा रेशन कार्डनि थाखाय केवाइसि खालामनायाबो जादों दा बिनि जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय जुलाइनि 3 तारिख बारा गोबाव सम गैला 6 दिन 7 दिन जोंहा सम दङ जुलाइनि जोंहा 3 तारिख खालि जोबगोन जाहैबाय लास्ट डेटआ दा बेथ' जाहैबाय रेशन कार्डनि आपडेटआ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना केवाइसि होनांगौ जानानै फैदोंबा एबा केवाइसि होनांगौ होनना नोंथांमोना मिथिना मोनखादोंबा केवाइसिखौ होनानै लाखा नङाबा नोंथांमोना रेशन कार्डनि जाय सोरबा सासे नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हानाय नङा जायफोर बिथांमोननिया केवाइसि होनाया जायाखैबा दा बेखौबो आं खोन्थाहरनाय जाखाबाय दा बेनिफ्राय PMAY-G सरकारि न'नि जोंहा सार्भे खालामनाय एबा भेरिफिकेसन खालामनायनि जोंहा लास्ट डेटआबो जुलाइनि 3 तारिख दा ओरैनोथ' बेबादि लास्ट डेट होबाय थायो नाथायबा बेलेग बेलेग जोंहा एक्सटेन्ड जालांबाय थायो जेरै बेलेग बेलेग रायजोआव जोंहा आगस्टनि 15 तारिख दा बेबादिनो एक्सटेन्ड जालांबाय थागोन अब्लाबो नोंथांमोननिसिम जा डेट ओंखारना फैदों आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादों आरो बेजों लोगोसेनो जायगा नोंथांमोननि न'आव थांनानै माने नैबे PMAY-G न'नि थाखाय फिजिकेल भेरिफिकेसन जोंहा दायो खालामनाया सोलिगासिनो दङ एबा सार्भे खालामनाया जोंहा सोलिगासिनो दङ जायफोर नोंथांमोना सार्भे सिगाङाव खालामखांनाय दा नोंथांमोननिखौ माने सार्भे माने भेरिफिकेसन आरोबाव खालामफिननाय जादों आरो दा बेखौबो आं खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय जब कार्डनि जायफोर नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लायाखैबा गोख्रैनो केवाइसिखौबो होनानै लाबानो जाबाय जायफोर दायो माने सरकारि न'नि थाखाय नोंथांमोननि नामा लिस्टआव मुङा दंखायोबा लिस्टआव नोंनि नामा फैखाबायबा जब कार्डखौ केवाइसिखौ होनानै लाबानो जाबाय नङाबा नोंथांमोना जा जब कार्डआव फैसा हाबो 90 डेजनि थाखाय वेजेस एमप्लयमेन्ट नोंथांमोना मोना होमबा 90 डेजनि थाखाय बेबादिनो 19,000 ना 20,000 ना बेसेबां मोनोमोन दा एक्जेक्टलि गोसोआव गैजोबला दा जेखियानो जाया माने जब कार्डआ नोंथांमोना जुदि केवाइसि होआखैबा गोख्रैनो केवाइसि होनानै लाबानो जाबाय अब्लासो नोंथांमोननि नैबे सरकारि न' बानायनाय समाव एबा सरकारि न' लुनाय समाव हाबो नालाय जोंहा 90 डेजनि वेजेसनि एमप्लयमेन्ट नोंथांमोना मोननो हायो जायनि थाखाय माने बेबादिनो 21,000 ना बेबादि फैसा मोननो हायो दे जब कार्डआव हाबो फैसाया
दा बेनिखायनो बे खामानिखौ नोंथांमोना मावनानै लायाबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेनिखायनो जब कार्डखौ जायफोर नोंथांमोना केवाइसि होनांगौ दङबा गोख्रैनो केवाइसिखौ नोंथांमोना होनानै लाबानो जाबाय आं बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाखाबाय दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' मोनखासिगोन आगष्टनि 3 तारिखआव बेखौथ' बयबो नोंथांमोना मिथिना मोननो हाखाबाय नाथायबा मोनसे बाथ्राखौ बुंनो नांगोन दे नोंथांमोना जेब्ला मार्चनि 20 तारिखआव अरुणोदय स्किमनि जोहै 9000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हादोंमोन दा बै समाव बबे मासनिखौ दाजाबनानै नोंथांमोननिसिम 9000 फैसाखौ सोना हरनाय जादोंमोन जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल बे मासखौ दाजाबदोंमोन दा बिनिफ्राय बाखिखिनिया जोंहा अफुवार जादोंमोन नोंथांमोननिसिम माने बैसागुनि नामाव अफुवार हरदोंमोन नोंथांमोना गोसोआवथ' दंखायो जानो हागौ दा बेनिखायनो एप्रिल माससिमल' मोनबा दा नोंथांमोना एप्रिल मे जुन जुलाइ दा बे मास मोनथामनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हायाखै अरुणोदय स्किमनि फैसाखौ होननानै बेखौ बुंनो नांगोन इलेक्सननि समा जोंहा जोबखांनायनि उनावबाबो मानो होनोबा सरकारा बाजेटखौ लायाखैमोन दा बेनिखायनो आगष्टनि 3 तारिखआव नोंथांमोना उपहार मोनगोन ना मोना आं एक्जेक्टलि बेखौथ' बुंनो हानाय नङा दै नोंथांमोननिसिम दिनैसिमबो बेखौ फिक्सडै खोन्थायाखै ओरैनोथ' पार्टिनि मानसिफ्रा बुंगासिनो दङ जेनेबा 1250 फैसाखौनो आगष्टनि 3 तारिखआव सोगोन होननानै नाथायबा चिफ मिनिस्टार बिथाङा जुदि एनाउन्समेन्ट खालामना होयोबा जा नोंथांमोना मे जुन जुलाइनि मासनिखौ अरुणोदयनि फैसाखौ मोननो हायाखै दा बेखौ नोंथांमोना मोननोबो हानाय खोमा आरो दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना आगष्टनि 3 तारिख खालि नोंथांमोना माबायाव थांबानो जाबाय गाव सभा जागोन ना दा बेवहाय नोंथांमोना मिटिं जागोन नालाय अरुणोदय स्किमनि फैसा सोखालि दा बेवहाय नोंथांमोना थांबानो जाबाय अब्ला नोंथांमोना बेहाय मिथिना मोननो हागोन जुदि 1250 ताका खरै मास मोनथामनि दाजाबोबा बेसेबां जायो नोंथांमोना मिथिखागौ दा बिनिफ्राय आगष्टनिखौ दाजाबा बेबायदिनो दाजाबनानै जुदि बुरजा हरोबाथ' बुरजा नोंथांमोना मोननो हागोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ होननानै बेखौ बुंनो नांगोन आगष्टनि 3 तारिख खालि नाथायबा दिनैसिमबो बे खौरां ओंखारना फैयाखै दै आसाया बे एसे दङ आरो मोनगोन बायदिबो बोरैबा जाबा मोनगोनबो नङाबा आरो मोननायबो नङा आरो दा मा होनबावोन बेखौ कनफार्म नङा नोंथांमोना आगष्टनि 3 तारिख खालि मोजां मिथिना मोननो हासिगोन 1250 ताका फैसाखौनो मोनो ना नोंथांमोना जा मास मोनथामनि नोंथांमोना मोनाखै दा बेखौबो मोनफायो दा बेखौ आगष्टनि 3 तारिखआव नोंथांमोना बयबो मिथिना मोननो हासिगोन आं एसे नोंथांमोननिसिम स्पिडै भिडिअखौ लाबोना होनाय जादों जोबोद माने ओरैबायदि गरम जादों दिनै बोथोरा दा बेनिखायनो आं एसे स्पिडै नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोनाय जाबाय एसे थाबै बुंनाय जाबाय आरो माने दा बेनिफ्राय आमृत भिक्षा आन्दलन बे स्किमनि जोहै जोंहा दंफां गायनाय जासिगोन आं बेखौबोथ' खोन्थाहरखादों नोंथांमोननिसिम दहाय भिडिअ बानायनानै आगष्टनि 1 तारिखनिफ्राय जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना दंफांखौ गायनो नांसिगोनलाय दंफांखौ गायालासे नोंथांमोना थानो नाङा मानो होनोबा 25,000नि फैसा जेब्ला नोंथांमोननिसिम होनो नागिरगोन दा बै समाव प्रुफ हिसाबै नोंथांमोननिसिम बेखौ बिनो हागौ नोंथांमोना दंफांखौ गायगोन ना गायाखैमोन आगष्टनि 1 तारिखआव होननानै बेखौबो आरो फट' बायदिसिना बिलाइनो हागौ खोमा मानो होनोबा जिअ टिकजों नोंथांमोना खालामनांगौ नङा होमबा दा बेनिखायनो आगष्टनि 1 तारिख खालि दंफां गायनाया जायोबा गासिबो दंफांखौ गायबानो जाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना जाहाथे 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हायो फट' बायदिसिना नोंथांमोना होनांखागौ एप्लाइ खालामनाय समाव 10,000 फैसानि एप्लाइ खालामनायावबो नोंथांमोना दंफां गायनायनि फट'खौ साफायनानै नोंथांमोना होनांदोंमोन बेखौथ' गोसोआव दंखायो जानो हागौ नोंथांमोना दा बेनिखायनो थिग बेबादिनो नैबे जा आगष्टनि 1 तारिखनिफ्राय दंफां गायगोन जागोन बेखौ खोनानो मोननाय जादों दा बेहाय 25,000 फैसानि थाखाय प्रुफ बेखौ बिनो हागौ बायदि आं मोनदों आरो दा बेनिखायनो बेखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाखाबाय दा बिनिफ्राय नैबे जिबन प्रेरणा स्किम दा बे जिबन प्रेरणा स्किमखौ सेप्तेम्बर मासनिफ्राय मोननो हागोन नाथायबा निजुत बाबु आसुनि दा बे स्किमनि फैसाखौ नोंथांमोना सेप्तेम्बर मासाव मोननो हाया मा मासनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना अक्ट'बर मासनिफ्रायसो नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ मिथिना मोनबाय जानो हागौ निजुत मयना आसुनि बे स्किमनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन अक्ट'बर मासावसो नोंथांमोना मोननो हागोन दा बेनिफ्राय निजुत बाबु आसुनि स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना माब्ला मोननो हागोननो अक्ट'बर मासावसो नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय नाथायबा गोदान एप्लाइआ जायफोर इलिजिबोल जानानै दङ नोंथांमोना माब्लानिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन नैबे आगष्ट मासनि 6 तारिख 7 तारिखनिफ्राय नोंथांमोना फर्मखौ मोननो हागोन जाहैबाय कलेजाव नोंथांमोना फर्मखौ मोननो हायो निजुत बाबुआनो जा निजुत मयनायानो जा आगष्टनि 6 तारिख 7 तारिखनिफ्राय फर्मखौ होगोन होननानै जोंनि नैबे आसाम सरकार नोंथांमोननिसिम बाथ्राखौ होदों फैसाखौ नाथायबा माब्ला मोननो हागोन निजुत मयना निजुत बाबु आसनिनिखौ अक्ट'बर मासावसो नोंथांमोना मोननो हागोन जिबन प्रेरणा स्किमनिखौ माब्ला मोननो हागोन सेप्तेम्बर मासावसो नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौबो नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना दानिया माबाफोर मोनसे खोथाखौ आं बुंनो बावलायलांबायसो नैबे रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना जा दालि सिनि संख्रि जानाय थावखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बेखौथ' नोंथांमोना निसय मोननो थांगासिनो दङ नाथायबा होनाय समाव अटिपि बायदिसिना बेबादि बिगोन बायदिसिना जों खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो जुदि बेबादि जामारोबा अटिपि बेस जुदि नोंथांमोननिसिम माबाखौ हरमारोबा नोंथांमोना जायखिजाया माने
आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बार OTP थांगोन नालाय रेशन कार्डआवथ' खैजन बानि नाम थायो नङा होमबा जायखिजाया मोनसे नोंथांमोना OTP खौ साबमिट खालामना होनांगोन बायदिखौ खोनानो मोननाय जादों दा जिखियानो जायामानो आगष्टनि 1 थारिख खालि जों मिथिना मोननो हासिगोन जेब्ला माइरं होगोन ओइदिनखालि नोंथांमोननिसिम माबायदि होयो बेखौ जों मिथिना मोननो हासिगोन बायदिसिना खौरांथ' ओंखारना फैगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो आगष्टनि 1 थारिख खालि नोंथांमोना दालिसिनि संख्रि मोनगोन ना मोना दा बेयो एसे कनफार्म जाथ'वाखै दे साननैसो नोंथांमोना नेबावनो नांगोन होननानै बेखौ बुंनो नांगोन जायखिजाया आगष्ट मासावथ' मोनगोन नाथायबा नोंथांमोना जेनेबा एक्जेक्टलि खै थारिखआव मोनमारगोन दा बेखौसो जोङो दायो माने डेटखौ मोननो हानाय जायाखै दा नोंथांमोना एसे साननैसो नेबावनो नांसिगोन माइरं होखालिबो जोङो खबरखौ अबयसे मोनखागोन अब्लाबो माने फिक्स जायाखै आरो जानो हागौ खोमा आसाम सरकारनिसिम बाजेट लादोंबाबो फैसाया फैयाखैबो जानो हागौ नालाय जोंनो नैबे सेन्ट्रेल सरकारनिफ्राय मदि सरकारनिफ्राय दा बिनि थाखायबो नोंथांमोना एसे नेनांनोबो हागौ आरो दालि सिनि संख्रि जानाय थावखौ मोनगोना आगष्ट मासाव मोनगोनबाबो लेट मोनहैनो हागोन बायदिखौ आं मोनलायलांदों आरो फैसाया दाबो जोबाखै नालाय बाजेट सिजननि जोंहा सावरायनायानो जोबाखै नङा होमबा दा बिनिखायनो आं बेखौ सानलायलांदों आरो नोंथांमोना जेनेबा माब्ला मोनगोन बेखौ माने फिक्सै आं नोंथांमोननिसिम दायो बुंहरनो हानाय जानाय नङा आगष्टनि 1 थारिखआव माइरङाथ' मोनगोन बे बाथ्रायाथ' थिगानो नाथायबा दालिसिनि संख्रि जानाय थावासो आगष्टनि खै थारिखआव मोनगोन बे जोंहा दिनैसिमबो फिक्स जानानै फैयाखै दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामनानै होबानो जाबाय बोथोरा जोबोद गरमनि थाखाय आङो माने एसे स्पिडै भिडिअखौ लाबोना होनाय जाबाय गोलोमफ्रुला जोब्बाय आंबो दा बेनिखायनो उपाय गैया एसे स्पिडआवनो आं माने जा आपडेट नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदोंमोन बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनो हादो आरो जाहाथे बेबादिनो नोंथांमोना स्किमफोरनि आपडेटखौ मोननो हायो बिनि थाखाय गासैबो नोंथांमोना बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों